हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन जोङो आधार कार्डनि सायाव जोङो आधार कार्डनि गोबां समाव माखासे प्रब्लेमफोर जायो जेब्ला नोंथाङा आधार कार्डखौ जिबाय एबा आधार कार्डा गोमाबाय अब्ला जों बेखौ बोरै गोदानै मोनफिननो एबा गावनो माबोरैहाय जोङो इमिडिएटलि मोनफिननो हायो एबा जोङो जेब्ला बबेबा मोनसे खामानियाव इमारजेन्सि थांदोंमोन बा आधार कार्डा नोंथांजों लोगोआव गैया जेब्ला गोनांथि समाव जोङो बोरै मोनब्रबनो बेफोरबायदि गोबांथार प्रब्लेमफोर जायो जेंना जायो आरो गोमानायखौ जों बोरै मोनफिननो बेफोरबायदिबो प्रब्लेम जायो बेफोर प्रब्लेमखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों सल्भ खालामनो हागोन एबा गावनो गावनि मबाइलनि गेजेरजों जों गोदानै आधार कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन दायो अब्ला जों बे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिनानै मोनगोन नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ अब्लानो नोंथांमोना गावनो गावनि मबाइलजों एबा एन्ड्रइड मबाइलनि गेजेरजों आधार कार्डखौ गोदानै डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम अब्ला जोङो गोदानै आधार कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो थाखाय जायखिजाया नोंथाङा ब्राउजार मोनसे लादो बे ब्राउजाराव जोङो टाइप खालामनानै होदो माय आधार बेबादि माय आधार टाइप खालामनानै नोंथाङा सार्च खालामदो सार्च खालामोबा जों गाहायाव नुनो मोनो बेबादि गभर्नमेन्ट अफिशियेल साइट एबा वेबसाइट बेबादि UIDAI बेबादि नोंथाङा वेबसाइट नुनो मोनगोन गोजौआव बेहायनो नोंथाङा क्लिक खालामनानै होदो खनसे बिनिफ्राय इन्टारफेसआ बेबादि जाबाय नोंथाङा नोंथांनि प्रफाइलनि सिङाव थांनानैबो बेखौ डाउनलड खालामनो हागोन नाथाय जोङो लगिन खालामालासे प्रफाइलाव हाबालासिनोबो जों बेखौ डाउनलड खालामनो हानाय जायो दायो जोङो बेवहाय नुनो मोनदों मोनसे अपसन नुनो मोनदों डाउनलड आधार बे अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो दायो जोङो बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव बेबादि मोनसे नोंथाङा इन्टारफेस नुनो मोनगोन बेवहाय नोंथाङा जुदि गोदानै एप्लाइ खालामदोंमोन आधार कार्डखौ नोंथाङा मोनाखै आधार नाम्बार गैया इनरलमेन्ट आइडि दङ बे इनरलमेन्ट आइडिजोंबो नोंथाङा आधार कार्डखौ डाउनलड खालामनो हानाय जागोन बिनिफ्राय जुदि नोंथाङा अलरेडि आधार कार्ड दंखायोमोन अब्लाबो नोंथाङा आधार कार्डनि नाम्बारखौ गोसोआव दङब्लानो एबा जिरक्सआव दङब्लानो नोंथाङा बेवहाय टाइप खालामनानै बेवहाय नुनो मोनदों आधार कार्डनि नाम्बारखौ टाइप खालामदो बिनिफ्राय खेबसा होदो बिनिफ्राय सेन्ड OTP आव क्लिक खालामोब्लानो भेरिफाइ जागोन लोगोसेनो नोंथाङा डाउनलड खालामनो हानाय जागोन एबा PDF नोंथांनाव डाउनलड जागोन बिनिफ्राय जोङो नायनोसै दायो नोंथाङा बेवहाय आधार कार्ड आरो खेबसाखौ बेवहाय इन्टार खालामनायनि उनाव नोंथाङा बेवहाय सेन्ड OTP बेहाय क्लिक खालामनानै होदो बिनि उनाव नोंथांनाव OTP फैगोन दायो OTP फैबाय बे OTP खौ नोंथाङा कपि खालामदो कपि खालामनानै दानिया गाहायाव नोंथाङा नुनो मोनदों इन्टार OTP बेहाय पेस्ट खालामदो नोंथाङा पेस्ट खालामखांनायनि उनाव जोङो भेरिफाइ बेहाय नोंथाङा नुनो मोनदों पेस्ट खालामबाय पेस्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा भेरिफाइ आरो डाउनलड बे अपसनखौ नुनो मोनदों बेहाय क्लिक खालामदो क्लिक खालामोबा जोङो नुनो मोनो मोनसे क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो बेबादि मोनसे इन्टारफेस नुनो मोनबाय एबा नोंथाङा बेवहाय नुनो मोनदों PDF डाउनलड जाबाय आरोना नोंथाङा बेहाय डाउनलड अपसनाव क्लिक खालामदो दानिया डाउनलड अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनाय लोगो लोगो बियो डाउनलड जानानै थाबाय अलरेडि बिनिफ्राय नोंथाङा नुनो मोनदों गोजौआव इउर आधार कार्ड हेज बिन साक्सेसफुलि डाउनलड नुदों नोंथाङा अलरेडि डाउनलड जाबाय नाथाय बेवहाय जों PDF खौ खुलिनानै नायनो थाखाय नोंथाङा पासवर्ड होनो गोनां जागोन पासवर्डआ ओरैबायदि एज फर एग्जाम्पल हिसाबै नोंथाङा बेवहाय नायदो नोंथांनि मुङा जेराव अनिश कुमार हमनानै ला बेनिफ्राय डेट अफ बार्थ दङ बेवहाय अब्ला नोंथाङा ओरैबायदि खालाम मोनब्रै लेटारल' नोंथाङा नामखौ लिरनांगोन ससे बिनि उनाव केपिटेल नोंथाङा लिरनांगोन दे नामखौ केपिटेल लिरदो बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि इयारखौ लास्टाव होदो बियो गासै मा जागोन 8 लेटारनि केरेक्टार्स जागोन माने 8 केरेक्टार्सनि पासवर्ड जानांगोन आरो अब्लानो नोंथांनि बे PDF आ गेवगोन एबा नोंथांनि आधार कार्डआ गेवगोन अब्ला जोङो नायनोसै दायो बेक थांफिनबाय बेक थांफिननानै जोङो नायनोसै नोंथाङा बिब्दि गासैखौबो बेक खालामफिनजोबनानै नोंथाङा PDF फाइलाव नायदो बिदि PDF फाइलखौ नोंथाङा नायदो जों नायोबा बेवहाय नुनो मोनबाय नोंथांनाव पासवर्ड बिदों पासवर्ड बिबाय जोङो दानिया बेवहाय पासवर्डखौ मा होदो नोंथांनि नामखौ मोनब्रै लेटार टाइप खालामनांगोन बेवहाय नोंथांनि नामा केपिटेल जानांगोन बेनिफ्राय मोनब्रै लेटारखौ केपिटेल लिरखांनायनि उनाव नोंथांनि इयार नोंथांनि डेट अफ बार्थनि इयारखौ होदो आरो इयारखौ होखांनायनि उनाव नोंथाङा अपेनाव क्लिक खालामदो अब्लानो नोंथाङा बेवहाय नोंथांनि आधार कार्डखौ नुनो मोनबाय जे बेहाय नोंथांनि आधार कार्डआ श' जाबाय अब्ला नोंथाङा बेखौ प्रिन्ट आउट खालामनानैबो लानो हानाय जागोन
अब्ला लोगोफोर नोंथाङा मिथिनो हाबाय जे आधार कार्डखौ जोङो माबोरैहाय गोदानै डाउनलड खालामो एबा नोंथांनि गोनांथि समाव जुदि नोंथांजों लोगोआव आधार कार्डा जुदि गैयाबोला जों मबाइलनि गेजेरजोंनो माबोरैहाय जों डाउनलड खालामनानै लानो हाब्रबो एबा जोङो डाउनलड खालामनानै गोदानै मोनफिननाय जायो। बे भिडिअ प्रसेसनि गेजेरजों नोंथाङा जानो हागौ निस्सय बुजिबाय एबा नोंथाङा मिथिनानै मोनबाय। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।